लोग इस वीडियो को लाइक और चैनल सब्सक्राइब करना, और जो लाइक नहीं करोगे उसको बता दूंगा नरेंद्र मोदी को। हाँ नहीं नहीं क्या कहते हैं हिमंत बिश्व शर्मा को। हाँ रोले थांगौ खान्थाल जानो केस केस खालामगासिनो हानना हैनां थाइसे बेसे खान्थाल जानो हायो फालाय फिथाइयानो गैलाय लांलान्दां हनै खान्थाल जाग्राया गोजौआव थाइसे दं सानमोदाननायजों नुवाखै बे बाबा अबे खान्थाल जानो मुदुफुल फिथाइया नै जाजाहां जाजाहां जाथारबाय दिनै बेखौ माजोंबा जानांसिगोन नाजों नहले बेदरजों थाइब्रैल'थार फान्थाव फिथाइया नै देरनानै दं थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा ओरै दंबावो सय सात आठथासो दङलै फान्थाव फिथाइया थाइदोंथ' मोजाङैनो गामलायावसो गायदों नै गामलायाव ओइ बे बाल्थिङाव आरो नैबे बानलुआथ' मेरला बे मा जालु एम्बु खुगा माबायाव गायनायानो बाल्थिं गोबायाव गायनायानो 1 2 3 go ये सिरिबाय सिरिबाय लेथ्रा जाजोब्बाय बेगरफोरखौबो ओंख्रि जानो खनबायबाया एसेबाव अलसिया गोजा मानसिफ्रा नै नायल' जाल' बे थाइसेल'सै दाननोसो खालामफैबाय आं बेयो गोबोर गेसमोन गोदो बानायनाय गैला बाहायजायाखै मास मोनसेसोल' बाहायजादोंदां जों उन्दै उन्दैबा ओमफ्राय दुनियानि प्लास्टिक दाखोर सोनानै दोनो जों नै गारो दुनियानो मैलायबावनो दंजोबो नाय खनसेबाव मा मा दं सिङाव आयु प्लास्टिक कि प्लास्टिक दा बिनि सायावनो खान्थालखौ दानसां दानखांबाय आथाखौ एसे सुनानै लानोसै ए सिङाव सेवजोबनायसो नामालै दन्दर जाबाय ने दाना नायनांसिगोन र' नुबायना बोसोरनि लास्ट खान्थाललै बियो बे खान्थाल बुस्थुखौ जाग्राफ्राथ' जायोलै संख्रि बानलु फुननानै आराम गोथाव जाय दानो बेहासो खस्थ'खौ मोनो हाननाय आथा फुगारनाय आवगायनो बाथारो आं साफाथ' जाबायमोनलै साबोनजों सुनोसै आखाइखौ खान्थालखौ बिदि सानैजोंल' जानो नाङालै बे न'खरनि खाथि खाथिनिखौ लिंहरनानै ज' जानांगौ ओमफ्राय मा जाबाय बेखौ खान्थालालाय गोथावमोन बे आं बेखायनो जानो होबाय थायो नोंखौ नों जाया नोंहा दा ओरैबा ओरै थांलाय फैलायल' सोरनाव दासिमबो खान्थाल फिथाइ दंबावो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरलाय लोगोफोर सिनायनायबा जाहैजागोन खबर होनानै गेसाव नै एम्फौ दं गैला जाजाबाय हा आलौबायलै गेसावसो नै मेगन बेराम जासावदोंना बयनावबो दासान्दि फिसालानाबो स्कुलाव थांनानै जानानै फैदों ओमफ्राय बिनियानो आंनाव बारसनहां आंनाबो एसे मेखे मेखे फैगासिनो मानलुगासिनो मेगना एसे सांग्रां था थ' सिरियास प्रब्लेम नङा हामो सप्ता खनसेनि गेजेरावनो आइफ्राव होबाय थाबानो नोंना बुंनाया एसे माबा थालांबाय रोजाबाय डक्टरनाव थांलायाबाबो जायो एथ' सिरियास प्रब्लेम अबे मेगननि बेरामा बारस'नो थाम्फैयासो बारस'नो बारदेरो हमनानै लाबानो जायो आरो सोदोबखौ एखमबा फुल बुंलाङोब्लाबो मिथिबाय नोंथ' बुजिनो हादोंना नायग्राफ्राबो हागोन बिदिनो नायग्राफ्रा बिदिनो बुजिगोन नै मेगना नैबे आसोलना जादों देखायलाय देखायलाय मेगना गाज्रि र' गोजाथ' मेगना नङा
आमहांबाय गाबोननिफ्राय स्कुलाव थांनांसिगोन ले मा गोरा गोरा बहाबा थांनो नागिरदोंमोन बे उदैयाव मा दं फुटबल सोरजोंबा फुटबल साननानै दुब जोजाबा उदैयाव साला बिदि गस्ला गानो मानसिया हाथायाबो माराम राम मानजिगोन ना मानजिया खरसा जानो थाइसेबो फैसा गैला बासुगाव एसे फैसा बख'नानै लाना फैनि गारि बहननोसै बै स्रादै मोनाव नै डक्टरनाव चेकआपआव थांनो नागिरदों ना गारि बहनदों फैसा गैया 5,000ल' बख'नो हाबाय टाउनाव फैबाथाय नाङा फाङा फैसा खरसा जायो नाङि बुस्थुखौबो नांगौ जायो बिदिखायनो टाउनाव फैलाबाय थानो बायो आं उदैसा दे दाउ ब्रयलार बेदर एसे लांफानोसै दिनैहाय गुगोल पे लायो गुगोल पेजों होगौमोनला सिगाङाव सिंग्रा पकरि एवोमोन बियो दानिया ब्रयलार दानग्रा जाबाय पकरियासो गोथावमोन नोंना पकरिया गोथावमोनलै माजों जागोन ब्रयलारखौलाय मैद्रु हानानै गारबोखाबाय आंहा मोदोमफुल जानाय नायनांगौ मा थावना थावा दिनै रां जानो बायो बानायानो बे नोंनिसो गोसोनि खोथा जाहैबायना संगोनाथ' आंसो नालाय आंनि गोसो आंना आलदा फ्राय एव रनसाइटामाव सफैबाय कारेन्ट गैया खोमसिथार जायगायानो दिनै मोजां सु बेदरा साराय जानबाय ओंखाम संग्रायानो दुनियानि लेथ्रा जाबाय माला गोदान लुनो हाबावगोन थाव गोथां एसे होबाय मा होखो मा खालामनाय जाखो बे लेखा फरायलाय थांलाय एसे इंलिसखौ फराय दे मा गाबोल' मानो गाबो मुदुफुला बियो माबा दे दहाय आं देखायनाया आं गायनाय बियो ओमफ्राय गाव गायनाय बिफांनि फिथाइफोरखौ मोनजायोब्ला गोसोआ गोजोननाय मोनो मोनमारो आरो मोनो एकदम दायो गोथावसिन जागोन बायदि मोनबावबायसो आं गोथाव जायाबा आं जाया बेखौ एसे खोबना दोनथ'नोसै नै मा टाइपनि ओंख्रि जागोन बे साव दै होजोब्बाय सारायसे ओंखाम जाबायलै नैबे मैथाजों थास' बिबार मैथा आरो थास' बिबार एसे जानोसै बेखौबो मुदुफुल ब्रयलारानो बेनो माबायदि थाव दं नांगौना थावाखै नांगौथाय ना गोरान होनो माथो मैथायाव बिदिनोसै थावनायखौ दैया गुसु माथो गुदुं नांगौ गुदुं मोनबा मोजां जायो दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दाबो जाखाङा जायै जायै मति जानोसै दे बांद्राय सो हेलो गाइस इस वीडियो को लाइक और चैनल सब्सक्राइब करना और जो लाइक नहीं करोगे उसको बता दूंगा नरेंद्र मोदी को हाँ नहीं क्या कहते हिमंता विश्व शर्मा को हाँ